Hello guys, welcome to my YouTube channel Mr. Komal Bosumotari. नोंथांमोनहा आंनि YouTube channel Komal Bosumotari YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आरो लोगोसे दिनैनि बे फ्रेश गोदान अडिअ'हाय नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरनाय थाबाय दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो गोदान अडिअ खालामनाय जादों जे जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनहा फार्स्ट टु लास्ट नायोबा जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयबो माने बुजिनो हागोन बा मोनथिनो मोनगोन दा बेनो जे दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो नागिरदों जे मोनसे गेमनिखौ लानानै ओके स' आं बेखायनो बुंदों जे नोंथांमोना बयबो गेलेयो जानांगौ बा बयबो मिथिखागौ जानांगौ PUBG गेम ना बे PUBG गेमनि दारावनो जोंनि भारतआव थानाय भारत हादरनि गेजेराव थानाय जे मोनसे हादरावहाय ओरैबायदि जाथाय जादों बे PUBGनि दारावनो ना नोंथांमोना जायनाखि PUBGजों गोदोसोनानै थायो जाहाथे गावनि इयुनखौ साननानै टाइम पास बायदिल' नोंथांमोना ओरैनो फ्री समावल' नोंथांमोना जाहाथे बे गेमखौ गेलेयो आरो लोगोसे बिथांबायदि जाहाथे खैफोदखौ खालामो बिथाङा जे बेबायदि खैफोद खालामदों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनाव खिन्थानाय जागोन नोंथांमोना बे स्क्रिनाव नायनानै बा स्क्रिनाव मा फट'खौ मा लिरदों बेखौ नोंथांमोना नायनानैनो मिथिनो मोनगोन बे PUBGनि दारावनो सासे गावनि जोनोमगिरि बिफाखौ फिसालाया मा खालायनो नांदों बुथारलायनो हानाय जादों मानोना गेमासो बिनि थाखाय गोनांथि नाथाय बिफाया जे गावखौ जोनोम होदों नाथाय बे बिफायासो दायनिगिरि जाबावो बेखायनो आं बयखौबो खावलायो जाहाथे PUBG गेम गेलेग्रा नोंथांमोन बयखौबो आं खावलायो नाथाय आं दा गेलेबो होनाखै नोंथांमोना समजों लोगोसे खारनानै खामानिखौ माव PUBGखौ गेलेनानै नोंथांमोना माबा मोनसे जुदि इयुन लाइफआवहाय माबा मोनसे बेनिफिट दंबा नोंहा फिउचाराव जुदि लाख खामायनायनि माबा मोनसे इनकाम सर्स दङब्ला नोंथांमोना PUBG गेलेनायाव गोसो होनो हागोन नाथाय लाइफनि थाखाय माबा मोनसे जेबो उन्नति खालामनो हायाब्ला नोंथांमोना PUBGनिफ्राय जानगाराव थानायानो नोंथांमोननि बयनिख्रुइबो गाहामसिन नाथाय नोंथांमोना PUBG गेलेनायावहाय जे गानजों शूट खालामो ना एक्सट्रिमिस्टफोरखौ बा गाज्रि मानसिफोरखौ शूट खालामो दा बे शूट खालामनायाव नोंथांमोनहा जे शूट खालामनो गोसो दंब्ला नोंथांमोना आर्मि पुलिस मिलिटारियाव थां अब्लाना नोंसिना मान्थलि बिथन मोनगोन ना नोंथांमोना जे PUBGआव अराय सम जुदि 12 घन्टा 24 घन्टा मानसिनि गेजेरावहाय बयनिबो 24 घन्टा होदों बे 24 घन्टानि गेजेराव नोंथाङा जुदि 8 घन्टा बा 10 घन्टा बा 12 घन्टा जुदि समाय होयोब्ला नोंहा बेनिफ्राय मा मुलाम्फा मोनदों दिनैसिम सोरबा सासेया लाख खामायनाय बा सोरबा 20,000 30,000 मास खामायनाय सोरबा खिन्थानो हागोन नामा नोंथांमोन नाथाय आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना मासाव 40,000 50,000 बा 1 लाख खामायनो गोसो दङब्ला नोंथांमोना फौजि लेभेलाव थां नोंथांमोना फौजियाव लेभेलाव थाङोब्लानो नोंथांमोना सोरबा एक्सट्रिमिस्टखौ शूट खालामनो हायोब्ला बेनिफ्राय रेंकबो बारायगोन लोगोसे नोंनि सेलारि बारायगोन ना नोंहा नोंनि लाइफनि थाखाय नोंहा इयुननि थाखाय मा मोनगोन नोंहा बहुत माने सोलायनाय फैगोन नाथाय नों PUBG गेम गेलेनानै जे नोंनि लाइफखौ नों सोलायनो हागोन बेखौ आं जिबनावबो नुवाखै आरो बे 100% आं नोंथांमोनखौ बुंखायो जाहाथे नोंथांमोना बेजों जुदि गोदोनानै थायोबा नोंनि फिउचाराबो बरबाद जागोन नोंनि समाबो बरबाद जागोन लोगोसे नोङो मा खालामनांगोन इयुनावहाय सासे मा जानांगोन हयथ'बा नोङो खामला दुमला मावनानै जानाय जानांगोन बेखायनो आं खावलायो जाहाथे नोंथांमोनहा PUBG गेम गेलेग्रा नोंथांमोनखौ आं बेखायनो खावलायो जाहाथे समजों लोगोसे नोंथांमोनहा खामानिखौ माव आरो टाइम पासनि थाखायल' PUBG गेमखौ नोंथांमोनहा आखायाव ला आरो अराय समनि थाखाय जे PUBG गेलेनांगौ हरनि 12टा 1टा 2टा 3टासिम गेलेनांगौ बियो नोंथांनि थाखाय बियो जोबोद खहा नोंनि फिउचारनि थाखाय जोबोद खहा दं आरो लोगोसे जे PUBGजोंबो मानसि बुथारनाय बा दिन रात जानानै गान्जा जानानैबो सोरबा मानसिया गावनि जिउखौ खहा खालामलांनाय गावनि बैसोखौ ओरैनो बेकाराव दोनना समाजजों मुगै जानाय खामानि
आरो सरकारनि मानसिफोरजों ग्रेप्टार खालामजानाय बेफोर खामानिखौ नोंथांमोना बयबो नुखायो नुखानानैब्लाबो मानो गावनि लाइफनि थाखाय मानि इयुननि थाखाय गावनि बिमा बिफानि सन्माननि थाखाय मानो नोंथांमोना साननानै नाया आरो लोगोसे जौ जुवा लोङो जोंनि दानि गथ'फोरा बा जोंनि दानि बयबो जोंनि बे गामि एरियायाव थानाय सुबुं माहारिफ्रा बयबो जौ जुवाजों गासिबो गफबनानै थायो बिनि दारावनो जोंनि समाजा मा जानानै फैदों गुबुंलेनिफ्राय गुबुंले जादों गासिबो माने सुबुंफ्रानो दिनैहाय जौ जुवाजोंबो बुथारलायनाय जायो आरो लोगोसे मानो देनद्राय गान्जा सोबनानैबो सोरबाया बुथार जायो निजेनो गावनि दायावनो नाथाय बे गावनि दायखौ गाव मानो हमदांनानै जे गावनि गोसोआव सानखांनानै जे नोंथांमोना मानो जे मोजांनि थाखाय आगानखौ सुरा दा आं बयखौबो खावलायो जाहाथे जोंनि समाजाव गावखौनो गाव गोजौ थाखोनोबा गावनि इज्जतखौ गावनि मान सन्मानखौ जुदि नोंथाङा लाखिनोब्ला बहुद साननांगौ गोनां जायो नाथाय गावनि जुदि इज्जत दंखायोबा मान सन्मान नोंहा जुदि मोनखानाय मानसि सासे रोंगौथि गोनांखा मानसिब्ला नोंथाङा जुदि बे गाज्रि खामानियाव जुदि एक सेकेन्डनि दारावनो नोंथांनि मान सन्माना गासिबो सिलिंखार जागोन आरो समाजाव बयजोंबो मुगैजागोन बेखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जाहाथे समाजजों मुगै जानाय गासिबोजोंबो बेखायनो खावलायो जे जोंनि बर' सुबुं माहारिखौ बयखौबो खावलायनाय थायो जाहाथे समाजजों गोरोबनानै थानो रोङो लोगोसे बयखौबो जाहाथे गियान होनो हायो नाथाय नोंनि गियान होनायानो सासे मानसिनि गोसो सिङावबो बिथांनावबो बेबायदि गियान हाबगोन लोगोसे बेखौनो आं खावलायो जाहाथे नोंथांमोनहा बेबायदिखौ खालामनो नाङा आरो गावनि लाइफनि थाखाय नोंथांमोनहा साननानै नाय जे इयुनावहाय जाहाथे आं निजेनि लाइफनि थाखाय बेहतर मोजां जायो दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लाइक खालाम आरो हानायमानि शेयार खालामना हो